खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडियोआव आं फरायनाय दैमारि दिनैनि गायगाय राबाव दङ आगरतलायाव त्रिपुरानि गिबि मन्थ्रिया अक्सिजेन पार्क बेखेवदों जम्मू आरो काश्मीराव साबा आर्मी जवाननि जिउ खहा आरो सानै थिउरिया गावथारजादों मिजोरामाव 1 कौटि रां बेसेननि आयेन बेरेखा फेग्रा मुवा बोखांनो हादों आसाम सोरखारा मोन 17 असमिया थियेटारनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होदों नाथाय बर'नि मोनसेबो थियेटारा जेबो मोनाखिसै भारतआव खैलानि आंखाल आसामाव मोब्लिब गोहो जगायनायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ एपिडिसिएल फावखुंगुर टाइगार श्रफनि एक्शन थ्रिलार रोमांस हिन्दी सावथुन हिरोपन्थी 2 आ थाबैनो रिलिज जासिगोन 2022 मायथाइयाव रिलिज खालामनो थांखि लादों रणबीर कापुरनि सावथुन सामशेराखौ दानिया दङ आबुं रादाब त्रिपुरानि आगरतला सालबागानाव त्रिपुरानि गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबआ क्लिननेस ग्रीन त्रिपुरानि बानजायनायाव दिनै अक्सिजेन पार्क बेखेवदों बे अक्सिजेन पार्क बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रा बिफाननि रायजो मन्थ्रि एन.सी. देबबर्मा आरो एम.एल.ए. कृष्ण धन दास मोना बाहागो लायो बे खौरांनि बागै क्लिननेस ग्रीन त्रिपुरा आरो गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबआ गावसोरनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोरमायो गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबआ गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै एरै बुङो बे पार्कआ बारनि क्वालिटिखौ बांहोगोन आरो जौगाहोगोन जम्मू आरो काश्मीरनि पुंछ जिल्लायाव पाकिस्ताननि साखाथि सिमानायारि माखासे गामि ओनसोलफोराव थिउरियाखौ नागिरनानै सिग्रोमनाय खामानिया थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो थादोंमोन समबारखालि जम्मू आरो काश्मीरनि पुंछ जिल्लायाव आर्मी जवानजों खालामजानाय इनकाउन्टाराव गासै 2 थिउरियाफोरा जायगायावनो गावथारजादों मुंख'नो गोनांदि आर्मी जवान इनकाउन्टार जानायनि सिगां जम्मू आरो काश्मीरनि पुंछ जिल्लायाव देराकी गली होननाय मोनसे गामियाव आर्मी जवान आरो थिउरिया हानजानि गेजेराव गोख्रों गावलायलायनाय जादोंमोन आर्मीनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गावलायलायनायाव जुनियर कमिसन अफिसार JCOजों लोगोसे गासै 7 आर्मी जवानफोरा मुंख्लं जादों मिजोरामाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा हमजानाया गोदान बाथ्रा नङा मोनसेनि उनाव मोनसे मिजोरामनिफ्राय फेग्रा मुवा हमजानायनि खौराङा फैगासिनो थायो थांनाय रबिबारखालि मिजोरामनि साम्पाइ जिल्लानि रानथलां ओनसोलाव आसाम राइफल्स आरो कास्टम्स डिपार्टमेन्टनि जथाय सिग्रोमनायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवा बोखांनो हायो मख'नो गोनांदि बोखांनो हानाय फेग्रा मुवानि थफ्लाया गासै मोन 521 आरो बेनि बेसेना इन्टारनेशनेल मार्केटआव गासै 1,03,54,500 रां बेसेननि जागोन होननानै आसाम राइफल्स आरो कास्टम्स डिपार्टमेन्टआ मिथिहोदों आसामनि हारिमुखौ जौगाहोनो आरो कर'नानि थाखाय गोबां खहा जानांनाय आसामनि गासै मोन 17 असमिया थियेटार बिगोमाफोरनो साफायाव 10 लाख रांनि चेक गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सोरखारा समबारखालि गथायदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि आथिखालाव भुपेन खेरखातारिजों दैदेनजानाय बर'नि आलायारन थियेटारा बर'नि गामि गामि दिन्थिफुंगासिनो दङब्लाबो जेबो अनसुंथाइ मोननो हायाखिसै बेनि अनगायैबो सोरां मन्जु थियेटार बायदियाबो कर'नानि थाखाय गोबां खहा जानांनानै आथिं लेंग्रा बायदि जानानै दङ अब्लाबो नाथाय बै मोननै बर'नि थियेटारा नायसनजायाखिसै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 10 लाख रांनि चेक गथायनो मोननाय थियेटारफोरानो जादों फारियै कहिनुर थियेटार आबाहन थियेटार बारदैसिला थियेटार मातृभूमि थियेटार बृन्दावन थियेटार हेंगुल थियेटार राष्ट्रलोक थियेटार चिरन्जीव थियेटार नयनतारा थियेटार सोरस थियेटार प्रागज्योतिष थियेटार सुदर्शन थियेटार सूर्य थियेटार नयनतारा थियेटार बिनापानी थियेटार इतिहास थियेटार नर्थ सूर्य थियेटार आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानी लिमिटेड एबा APDCL आ मोनसे फोसावलाइनि गेजेरजों मिथिहोदों दि आथिखालाव दुलाराय भारत नाङै खैलानि आंखाल नुजादों बे खैलानि आंखाल जानायनि थाखाय दुलाराय भारतआव मोब्लिब गोहो जगायनायाव जोबोर आख' जादों बेनि अनगायैबो आसामावबो बे जेंनाया फैदों बेखायनो गोबां मोब्लिब साब स्टेशननि बेन्दोंआव लड शेडिं जागोन होननानै APDCL आ बयनिबो मिथिनांगौनि थाखाय फोसावखादों आरो लोगोसे नांनायनि बारा मोब्लिब दाबाहाय होननानै बयबो ग्राहकफोरखौ खावलायदों
टाइगार श्रफनि हिराबन्ती 2 एक्शन थ्रिलार रोमान्स हिन्दी सावथुना नभेम्बर दानाव रिलिज जागोन। फैगौ नभेम्बर दाननि 26 खालार खालि रिलिज जागोन फावखुंगुर टाइगार श्रफनि एक्शन थ्रिलार रोमान्स सावथुन हिराबन्ती 2 आ। फावखुंगुर टाइगार श्रफनि एक्शन सावथुन हिराबन्तीया थांनाय 2014 मायथाइनि 23 मे खालि रिलिज जादोंमोन। बेनिनो हिराबन्ती 2 आबो थाबैनो रिलिज जानायनि लामायाव। फोरमायनो नांगोन दि साब्बिर खानआ बिथोन होनायजों लोगोसे साजिद नादियाडवालाया प्रडिउस खालामदों फावखुंगुर टाइगार श्रफनि हिराबन्ती सावथुनखौ। थिग बिब्दिनो फावखुंगुर टाइगार श्रफनि हिराबन्ती 2 सावथुनखौ बिथोन होदों आहमेद खान आरो साजिद नादियाडवालाया प्रडिउस खालामदों। मख'नो गोनांदि गोदानै रिलिज जानो गोनां एक्शन थ्रिलार रोमान्स हिन्दी सावथुनाव फावखुंगुर टाइगार श्रफजों लोगोसे कृति सानन आरो राकेश कृष्णा जशीमोनजों लोगोसे गोबांसा महरगिरिफोरनि गोख्रों आखुयै फाव लानायफोरखौ नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। फैगौ 2022 मायथाइनि 10 मार्च खालि रिलिज जागोन रणबीर कापुरनि सावथुन सामसेराया। फोरमायनो नांगोन दि रणबीर कापुरनि सामसेरा सावथुनखौ बिथोन होदों मालह'त्राया आरो आदित्य च'पड़ाया प्रडिउस खालामदों। मख'नो गोनांदि गोदानै फैनो गोनां सामसेरा सावथुनाव मोननै आखुजों फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन फावखुंगुर रणबीर कापुरखौ। मोनथिनाय जायोदि फैनो गोनां सावथुन सामसेरायाव मोननै आखुजों बिफा फिसाज्लानि फाव खालामदों फावखुंगुर रणबीर कापुरा। फोरमायनो नांगोन दि फावखुंगुर रणबीर कापुरा सामसेरा मुं लानानै बिफानि फाव खालामगोन आरो खानाय गोलाव लानायखौ नुनो मोननाय जागोन आरो बल्ली मुङै फिसाज्लानि आखुआव फाव खालामगोन आरो बेहाय खानाय गुसुङै नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया दङ बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 13 अक्ट'बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।